नुखा चिनी महाराज तिनी आगुली ओ फाइमानी आगुली ओ फायै हयतो वीआईपी लॉन जो बो बिनी जो नेचुरल सामु खायनानि बागै हयतो वॉशरूम थानानि बागै वीआईपी लॉन जो हाबखोना आजराव वीआईपी लॉन जो बीजेपी नि हास्तिनि लीडर स्ट्रोक ते सेंट्रल नि लीडर स्ट्रोक स्टेट नि प्रभारी रक आसुकजाक आव जों स्राय के नुखा हाइफानो लुकुरक गोबां मानो आबनो भाइराल खाइ दंगो जे बीजेपी बाय मालाय मीटिंग खायो हिनै अब एक्चुअली नायनायदि काहामकाय आ पिक्चर जे नाहानाय जे फोटो तिसानाय आयं फोटो नि उक्लक फाइसिंग नरक नुगै माननाय जे आजागा टीवी हायके कटर माखै स्क्रीन दंगो टीवी नि स्क्रीन कटर टीवी कटर जात आबो नुखायनो साइमानो जे आबो जे एयरपोर्ट कारण आजागा इंडिगो नि सिग्नल ते बाकी जे फ्लाइट दंनाय रकनि गो एयर रक ते बाकी जे फ्लाइट चले मानी आ फ्लाइट नि बुमु रक आजागा स्राय के रिजाक दंगो नरक नायदि अमो हायके क्लाइ कैसे राजनीति आमते हाय कै तब ट्रोल जे खलाई दंगनि जे बुबाग्रा तिप्रालेन ग्रेटर तिप्रालेन फालका है आमते रखै गोबां मा तब चलै दंगो गे लुकुरक न अमनो कोइनाय काहामकाय स्राय के जासाय खायै न्यूज तो नायदि हायकेनो सिनि बागै सिनि दफानि बागै काहाम उंनाय हिनै आं पर्सनली वानसुगो हायनो कैसा पिक्चर नुमा बायनो कैसा फोटो नुमा बायनो आबनो हायनो भाइराल खायकेनो उंया कारण एयरपोर्ट थांगा हंकाय आजागा कुनु राजनीतिया जानजानि राजनीति बदल तंगैनो मानो गोबां मा वीआईपी रो जोंबो वैसो एयरपोर्ट थांगा हंकाय फ्लाइट गोबां मा मिनिस्टर रो मालायनो मानो नुग्लायनो मानो कक सालायनो मानो एज ए ह्यूमन बीइंग एज ए बरक मनुष्य हिसाबै कक सालायनो मानो हंकाय आजागा चीन महाराज जों तिनी नुखा आजागा स्राय एयरपोर्ट जे वीआईपी लॉन्ज मालायमानी हायकेबा आतकासा अनफॉर्चुनेटली आरो नुग्लायमानी आमसुक बाय जुदिनो दफानो फालै रिखायनि साइतका हंकाय बेलायखेनो आबो खाओ कष्ट मामा हेंगो बे तिनी जत लुकुरकनो कोइनाय काहामकाय नायदि महाराजनि जे पिक्चरनि उक्लक फाइसिंगो स्राय इंडिगो रक सैजाक दंगो जे साबो बुफ्रो एराइव के बुफ्रो डिपार्चार टाइम एराइवल डिपार्चार माने थानानि फाइनानि टाइम जत एयरपोर्ट नामो रिवो हंकाय वीआईपी लॉन्ज बिसिंगबो आबो रिजागो गा स्राय मांगप्लि नुगुइ दंथु तैफानो जों जुदि सिया हायके सामुं खलायथाय सिया हायके कक साइट दंखाय आं लुकुरक नमनो सानानि मुचुंगो काहामकाय नायदि काहामकाय नायमानि यागुलो जत पोस्ट रनो खायलायके हंकायनो चावानो आजागा चिनि बुबाग्रा केबोबाय मालायनि हायके चिनि तिप्रासानो जे मोथांनानि हिनमानि आमनो बकनो फालमानि खलाया चिनि बुबाग्रा चिनि बागै सामुं खलाय दंगो गलुकुरक अमनो कोइनाय काहाम खलायै जासाय खायनो हादि चिनि बुबाग्रा तिनि आजागाव वीआईपी लॉन्ज ब वॉशरूम बाथरूम यूज खायनानि बागै थांपुरो हयतो मालायखेना आमसुकसि कारण आजागा स्राय चिनि जे आ टीवी न जोंनो ईश्वर फुनुगरिखा जुदि आ टीवी नुकजागिया हंका हयतो जनगण रक चिनि तिप्रासारक चिनि पाब्लिक रक हिनिपान मान खामु जे आबो बरक बाय मीटिंग खलायका हिनै मान खामु हियाबा तिनि नायखलायनायसा काइटर हायकेबा जिसु हायकेबा भगवान जेसापानो तंगमानि बागैनो चिनि बुबाग्रा कुबुइ सामुं खलायतमानि बागैनो तिनि आम मांप्लिओ जे टीवी कासै थांमानि आबोनो बुबा जोंनो हायकेबा चिनि तिप्रासाद दफारकनो थानसा तंनानि मारियो जों थानसा तंनानि जागाव ईश्वर जोंनो जुबाखानायनि आं वानसुगो ओंगाय आं आसे कलक लाइभ खायग्लाक बेबाग लुकुरकनो आनि खाकसांमाते हामबाय सेरेनानि मुचुंगो नायदि अमहाय ट्रोल रक अमहाय टार्गेट खायै चिनि बुबाग्रानो जे तला खिकलायना नायमानि आमो कोनो दिनो सम्भव गंलाक कारण सारा त्रिपुरानि तिप्रासा चिनि बुबाग्रा
tei ishor जोंनो जत बेबागनो हामारि हेगेबा जोंनो आशीर्बाद खालायदोंङो तावानादि जोंनो बुबाग्रा फियनानि बागैनो सामुं खालायदोंङो जोंबो सामुं खालायदोंङो खालायनाय tei tabukbo chini mangplino kahamke buji arokna koinai kaham kainai di abo airport ni VIP launch ni room karon ajaga TV Swrai kai Indigo tei baki airlines ni departure tei arrival no rimani se bele bele no hambai jotono kaham kurung tongbai di haino news nugui omo haike viral log takhali thinango kubui ni lamao jotonon tong di hini ang jotono hor kaham ini sanani musungo joto kaham kurung tong badi sini ti prasa lukurok te joto lukurok no kaham tong badi hini jotono hambai sini maharashtra hambai khulumbai ke